खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो CM3.0निसो मोनसे आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। जाय बिथांमोना बे बोसोराव CM3.0 खौ एप्लाइ खालामनो होननानै गोसो जानानै दङमोन दे लोगोफोर। बिथांमोननो मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जानानै दङ बा मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन आरो नोंथांमोननि जि क्राइटेरिया मा जानो नांगोन, बेसेबां फरायनाय जानो नांगोन, बेफोरखौ आं नोंथांमोननो दिनै फारि फारि फोरमायहरगोन दै। जोंहा आसामाव बिजेपि सरकारा फैफिनबाय जेब्ला नोंथांमोना CM3.0निखौ गोदानै एप्लाइ खालामफिननो हासिगोन आरो। बे स्किमखौ आसामनि बिजेपि गभर्नमेन्टआनो थांनाय बोसोरावबो बे स्किमखौ लानानै फैखादोंमोन। बियो गासै 1.0निफ्राय लानानै 3.0सिम बेयो थांबाय आरोना, स्टेप मोनथाम बारलांबाय। दा 4.0 जागोन आरो जि गोदान एप्लाइ जायोब्लाथाय CM3.0निया। सिगाङाव बिजेपि सरकारानो बेखौ लानानै फैखादोंमोन आरो दाबो आसामाव बिजेपि सरकारानो फैफिनबाय नालाय, बे CM3.0नि जि राङारि अनसुंथाइनि जि एप्लाइ बेबो माने जानो थांसिगोन आरो। दा बेवहाय नोंथांमोना बे CM3.0नि जे राङारि अनसुंथाइ बेखौ बेसेबां मोनगोन बेखौ गोबाङाबो मिथियाबो जानांगौ। बेवहाय टटेलि 2 लाख होनाय जायो दे CM3.0नियाव। 2 लाख होनाय जायो। बेवहाय नोंथांमोना 1Lखौ माने 1 लाखखौ नोंथांमोना मा खालामनांगौ, बेंकनिफ्रायसो नोंथांमोना लन सिस्टेम लानो नांगौ आरो 1 लाखखौसो गभर्नमेन्टआ होगोन आरो ना, बिजेपि सरकारा होनाय जागोन। बेनिफ्राय 1 लाखखौ नोंथांमोना बेंकनिफ्रायसो नोंथांमोना बेखौ लानो नांगोन आरो बेवहाय। दा बेवहाय नोंथांमोना 1 लाखखौ मोनगोन, 1 लाखखौ नोंथांमोना बेंकनो सुख'फिननो नांगोन आरो ना। बेवहाय गासै 2 लाख जायो आरो, टटेलि 2 लाख जायो। बे 2 लाखसआव नोंथांमोनहा 1 लाखखौ माने नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन आरो 1 लाखखौ नोंथांमोना बेंकनिफ्राय लन सिस्टेमसो मोननो हागोन आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो क्लियार फोरमायखाबाय। नोंथांमोना 2 लाखखौबो मोनजोबगोन बे नङा दे लोगोफोर। नोंथांमोना 1 लाखखौ बे 2 लाखजों नोंथांमोना 2Lजों खामानि मावनानै नोंथांमोना बे जि लन, बेंकनि जि लन सिस्टेम 1 लाख बेखौ नोंथांमोना सुख'फिननांगौ दे लोगोफोर। नाथाय नोंथांमोना जुदि बे फैसाखौ मोननानै ओरैनो जुदि बाहायोब्ला नोंथांमोना साननानै ला माने खैफोद गोनां जागोन आरो। नोंथांमोना बे फैसाखौ जुदि नोंथांमोना मोननो हाखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि बे फैसाखौ बिजनेस मावनायाव जुदि बाहायाखैब्ला बा नोंथाङा मायबा मोनसे दखान फाहार होनायाव जुदि बाहायाखैब्ला, गभर्नमेन्टनो जेबो दिन्थिनो हायाब्ला नोंथांमोना बेवहाय माने खैफोद गोनां जागोन आरो ना लोगोफोर। नङाबा नोंथांमोना जेलबो जानो गोनां जानो हागौ आरो। सिगाङावनो बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होखादोंमोन। दा जेखियानो जाया लोगोफोर, नोंथांमोना थांनाय बोसोरनिखौ नायोब्ला थांनाय बोसोराव जाय बिथांमोना 2 लाख मोनदोंमोन दे CM3.0नि जि फैसाखौ, बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोनानो मोननो हादोंमोन। नाथाय सिगांथार बोसोरफोरनिखौ 1.0 आरो 2.0निखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय इन्टारभिउ सिस्टेम मोनसे जादोंमोन आरो ना, अरेल सिस्टेम जादोंमोन। अरेलाव पास जायोब्लासो नोंथांमोना बे 2 लाख जि CM3.0नि फैसा बेखौ माने मोननो हायोमोन। नाथाय थांनाय बोसोरनिखौ नायोब्ला थांनाय बोसोराव जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोनानो गासिबो माने मोनजोबनो हादों आरो। नाथाय बेवहाय नोंथांमोना बे फैसाखौ मोनदों होननानै ओरैनो बेखार खालामनानै लानो नाङा। नोंथांमोना बे फैसाखौ माने नोंथांनि बिजनेसाव बाहाय आरो नोंथाङा मायबा मोनसे खामानि मावनो नाजा आरो, माने गभर्नमेन्टनो बेखौ दिन्थिफिननो नांगोन आरो। दा जेखियानो जाया लोगोफोर, नोंथांमोननो आं बे CM3.0आव नैबे फैबाय थानाय जि CM3.0आव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन बेखौ आं नोंथांमोननो एसे फोरमायहरखानोसै आरो लोगोफोर। नोंथांमोना नायनानै लाखाबानो जाबाय आरो बेफोर डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामनानै लाखाबानो जाबाय। आरो बेसेबां फरायनाय जानांगौ बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखागोन आरो। बेवहाय नोंथांमोना आं गिबियावनो डकुमेन्ट्सखौ खोन्थाग्रोनोसै। डकुमेन्ट्सआ नोंथांमोननिया मा नांगोन आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायहरखानोसै। नोंथांनि मा नांगोननो, जायखिजाया आइडेन्टि प्रुफ हिसाबै नोंथांनि जायखिया गांसे नांगोन आरो ना। बेवहाय आधार कार्डबाबो जागोन, भटार कार्डबाबो जागोन, पासपर्ट आरो ड्राइभिं लाइसेन्स जायखिया मोनसे। बेनिफ्राय नोंथांनि फरायनाय सार्टिफिकेट, प्रुफ अफ एडुकेसन क्वालिफिकेसन, नोंथांनि फरायनाय, नोंथाङा बेसेबां फरायनाय बिनि माने सार्टिफिकेट नांगोन आरो। बे ग्रेजुवेट बा ग्रेजुवेटखौ होनानै लानो हागोन, 10 पास बा 10 पासखौबो होनानै लानो हागोन आरो। बेवहाय जेबो माबा गैया। दा जियानो जा, ओमफ्राय नैबेयावहाय बेंक पासबुक, नोंथांनि एकाउन्टनि बेंक पासबुक नांगोन दे लोगोफोर। माने बेंकआवसो फैसाया हाबो नालाय, नोंथाङा बेवहाय बेंक पासबुकखौ होथारनो नांगोन। बेनिफ्राय पान कार्डआबो नै मेन्डेटरिथार, पान कार्डखौबो नांथारगोन आरो ना। दहाय बैयावबो अपसनेलमोन, थेवब्लाबो नैबेयावहाय पान कार्डखौ माने नांथारगोन होननानै बेयाव बिथांमोना लिरनानै होदों आरो ना। ओमफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन दं, आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्टार खालामनाय थाब्लासो नोंथांमोना CM3.0नि जि स्किमनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना
एप्लाइ खालामनो हागोन दै। बे फैसाखौ नोंथांमोननो बेखार लाइमोनफोरनो होनाय जादों आरोना, जाय बिथांमोना फरायनानै ओरैनो साख्रि गैया बाख्रि गैया माने ओरैनो थाबाय बेखार जाहैबाय, बिथांमोननि थाखाय थांनानै थानाय जिउ राहानि थाखाय बेखौ आसाम गभमेन्टआ बे आसनिखौ लानानै फैदों आरो, बे CMAAA आसनिखौ। दा बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय इलिजिबिलिटि जानो थाखाय नोंथांमोना मा क्राइटेरिया नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खनसे खोन्थाबावनोसै। बेवहाय नोंथांमोना 28 इयार्स जाथारनाय जानांगोन दै, बिनि गोजौनिफ्रायसो नोंथांमोनहा 28 इयार्सआव नोंथाङा ग्रोबल' जादोंब्लाबो नोंथाङा मोननो हानाय नङा। 28 इयार्सनि इसेबाबो आप जानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे CMAAAनि जि आसनिनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोना नै जायखिजाया केटेगरिनिफ्राय नोंथांमोना ST आनो जा, OBC आनो जा, SC आनो जा, जिखुनु केटेगरिनिफ्राय नोंथांमोना 10 पास जानाय जाब्लानो जागोन होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायनानै होखादों दे लोगोफोर। आरो बेवहाय बिथांमोना मोनसे लिरनानै होबावदों, नैबेखौ नायबानो जाबाय, नोंथांमोना माने स्किल एक्सपिरियेन्स नांथारगौ आरोना। बेवहाय नोंथांनि स्किल एक्सपिरियेन्सखौ माने बेवहाय लिरनानै आपल'ड होथारनांगौ। नोंथाङा मानि सायाव रोंगौथि दं दे लोगोफोर, बेखौ बेवहाय फारि फारि फोरमायनानै होखानाय दं दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ बेनि नटिसखौ नायनानै लाबानो जाबाय। जेब्ला एप्लाइआ जागोन अब्ला नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो जायाल'सिनो जाहाथे बयबो एप्लाइ खालामनानै लानो हायो आरो गावनि जि केरियार बेखौ माने मोजाङै मोजां दालांनो हायो आरो आं बेखौ बयनिबो सिगाङाव फोरमायहरखाबाय। दा जेखियानो जाया नोंथांमोननो आं गासैखौ फोरमायजोबनो हायाबाबो आधाखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर, गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ।